जे दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLT आ मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरदों जे मोनब्रैबो फेक्सननि NDB बिथांमोनखौ जों खावलायदों जे बिथांमोना दाखालि मोनसे मसलपुराव मिटिं जानायखौ जों नुनो मोनदों आरो बे मिटिंखौ जोङो दुखु मोनदों जिहेतु जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स-BLT आ 17 बोसोरनि एक्सपिरियेन्स दङ जेरै 17 बोसोराव दिनै एक्स-BLT खौ मा खालामनानै दोनखो जों बेखौ स्पष्ट बुंनो नागिरदों दिनै हाग्रामा महिलारिया मोनब्रैबो फेक्सननि NDB खौ लानानै सेम बे जेरै जों एक्स-BLT फोरखौ जेरैबायदि खालामदोंमोन बे एखे लामाथिं लांगासिनो दं बेखौ जों दिनै स्पष्ट होदों दिनै बिथांमोना जोंखौ लानानैनो बिथांमोना दिनै BTC खौ सालायदोंमोन बे सालायनायाव बिथांमोना मोनसे प्रमिस होदोंमोन जे जोङो मडेल BTC बानायगोन होननानै दिनै बिथांमोनखौ जों नुनो मोनदों मडेल BTC जायाखै जे बिथांमोना गाव गावनि न'खौसो मडेल खालामना लानानै लादों जेरै बाहेरायाव थाङो बिसोर चाइना हंकं इटालि बेफोराव थांनानै एस्टिमेट बानायनानै गाव गावनि न'खौसो मडेल खालामनायखौ जों नुनो मोनदों बेनिखायनो जों मोनब्रैबो फेक्सननि NDB खौ जोङो गोसो गुरैयै खावलायहरदों जे बिथांमोना बे BTR जिथुनिखि सक्ति जाबाय बे BTR खौ सापर्ट खालामनांगौ होननानै आं गुरैयै खावलायहरदों जाहाथे BTR सक्तिया जोबोद मोजां बिथां हाग्रामा महिलारिया खुनु फैदैनो जोंनि जिथुनिखि सारेन्डारफोर बेनि रिहेबिलिटेसनखौ बिथाङा होनो हाया दिनै बिथां प्रमद बर'आ गोसो मोदोम जिउ होनानै गासैबो जोंनि खामानिफोरखौ फारि फारि मावनायखौ जों नुनो मोनदों दिनै जों हाग्रामानि सायाव जों बिसास गैया आरो जों दिनै UPPL आव जइन जादों होननानै जोङो थाखा फैसा लब जानानै फैयाखै जों दिनै प्रमद बर'नि मोखाङाव जों मोनसे बिसासखौ नुहुरदों बेखौ जों फोथायो आरो गासैबो जोंल' नट अनलि एक्स-BLT जोंजों लोगोसे सिगांनि आबसुनि भलन्टियार फर्सनि 300 एबभ बिथांमोनाबो फैसिगोन जोंजों जयैनो खामानि मावगोन आरो बे उदालगुरिनि 10टा समष्टियाव गासैबो समष्टियावनो न'खर न'खर थांना दुर टु दुर केम्पिं खालामगोन होननानै बिथांमोना दिनै जोंनि सिगाङाव फोरमायहरदों आरो जोंहा लास्ट बे दिनै आं बे खैराबारिनि पार्टी अफिसाव UPPL पार्टीनि अफिसाव बेखौनो फोरमायनो सानदों मिडियानि गेजेरजों जे फैगौ नेक्स्ट खेबाव जोंहा एक्स-BLT फोरा माखासे थाबोबावनाय दङ बिथांमोना जाम्बा जाम्था हाजिरा मावनानै दङ बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालामदों बिथांमोना फैगोन बिथांमोननि भबिष्यतनि खोथा दङ फिसा फिसौनि खोथा दङ जिहेतु जोंनि बैसोआ आधानिबो बारलांबाय बेनिखायनो जों नेक्स्ट जिथुनिखि रिहेबिलिटेसन जोंनो मोनसे आसा होदों प्रमद बर' सारा बेखौनो जों लास्ट खैराबारियाव मोनसे जयनिं सेरिमनि लादों आरो बे जयनिं सेरिमनियाव गासैबो बाहागो लागोन लास्ट बेनो जोंनि जोबथा आरो नांगोलखौ जोङो नांगोल जांख्रा खालामगोन अनजल दैमारि सारखौ जेलाव हरदों प्रमद बर' सारखौसो दाय हमबाय थादों दिनै बिदानि केसखौ फास्ट ट्रेकआव लाबोनाय गासैबो प्रसेसखौ अनजलि दैमारि बायदेवआनो गुत्तै A to Z अनजलि बायदेवआनो बे प्रसेसखौ खालामदों दिनै गावजों गाव हाब्रु सारलायबाय थादों प्रमद बर' सारखौसो दिनै दायनिगिरि हमदों बे खोथाया जोबोद सैथो जों कन्डेम खालामदों एक्स-BLT जानानै बेफोरबायदि मिसा खोथा बुंनाङा आरो मुथथे बेफोरबायदि बुंनाया माने खोब गाज्रि समाजाव बेफोरबायदि बुंलायनो नाङा जों बेखौनो खावलायदों एक्स-BLT जानानै बेखिनियानो आरो जिथुनिखि जोंनि बड' कसारि अट'नमास काउन्सिल जिथुनिखि आउट अफ BTC नि बिथांमोना आसा खालामनानै दंमोन दिनै बे एबारनि बाजेटआवनो पास खालामनांगौ होननानै बिथांमोना सप्तासेनिबो बारा खस्थ' खालामनानै बिथांमोना नेबाय थादोंमोन दिनै जोंनि गेजेरावनो मन्त्रि MLA गासिबो दंजोबो दिनै बिथांमोनखौ माने ओरैबायदि खालामदों थारमाने बिमा गदायनि फिसा बायदि नोजोर होदों बेखौ गासै रायजो राजाफ्रानो सारा आसामनि बर' रायजो राजाफ्रा दुखु मोनदों बिथांमोना बेबायदि खालामनाङामोन माने बिमा गदायनि फिसा बायदि नायदों जोंनि मन्त्रि चन्दन ब्रह्मआ हाग्रामा महिलानि दैदेनगिरिफ्रा बुंगासिनो दं बेनि सायाव नोंथांमोना बुङो बेफोर माने लेथ्रा पलिटिक्स बेफोरो थारमाने बेयाव प्रमद बर' सारा मा गोहो दं बेयाव जेबो पावार गैया बियो बिथांमोनखौ जेलाव हरनायनि कारनानो जाहैबाय बेखौ बिथां हाग्रामा महिलारि बे MP बिश्वजित दैमारि बिथिं मन्त्रि चन्दन ब्रह्म बिसिनि आखाइ दं बेयाव मानो होनोबा इलेक्सननि MP इलेक्सननि सिगां हाग्रामा महिलारिया बेखौ जेलाव हरदों रन्जन दैमारिखौ बेयाव सोरबा प्रमद बर' सारा जे बेखौ जेलाव हरनाय बेहा गोहो गैया आरो बेहा पावार गैया प्रमद बर'आ मिसुलिया नामा मिसुलियानाथ' बुंनो हाया जोङो दिनै जों बर'नि गेजेराव सासे डाइनामिक लिडार मोननो हादों बिथाङा जोबोद मोजां सिस्टेमेटिक मावबोदों जों बेखौ नुदों जोंल' नङा गासै BTC नि रायजो राजा गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोना बिसास मोनसे फैदों प्रमद बर'खौ जाय मानसिया मिसुलिया होनना बुंदों बिथांमोनाथ' बेबायदि खोथा बुंनायाथ' ससाइटियाव थानोनो नाङा बिथांमोना बेबायदि आं दाखालि मोनसे मिडियानि गेजेरजों नुदों मिडियायाव बुंदों बिथां जगदीश सरकारा सासे EM जादों बे EM जानाया जे आबसुनि अबदान दं बेखौ मिथियोना मिथिया बिसोरो
बेयाव गोबां आबसुनि अबदान दं आबसुनि अबदानजोंसो दिनै बिथांमोना MCLA माबा EM चिफ डेपुटि चिफ बेफोरबायदि जानो हादों दिनै बिथांमोना बिदि मन्तब्य खालामनाया थिग जायाखै आरो बिथांमोना ससाइटियाव थानो समाया बिथांमोना बबेबा दिपआव थाहैनांगौ जेराव मानसि थाया जे बबेबा सागरनि दिपआव बबेबा हाजो गोजौआव बबेबा बिराद गोजान जायगायाव जेराव मानसि थाया बे जायगायावसो थानो समायो बिथांमोना जोंनि समाजाव बा जोंनि ससाइटियाव थानो बिथांमोना समाया आरो बिथांमोना बे कारापसन खालामनानै जिनिखि गेलेबाय थादों बेखौ रायजोफ्रा दिनै मुगैदों बेखिनिखौ जिहेतु NDFB-नि रिहेबिलिटेसननि खोथाया बे सुक्तियावनो दंफाखायो बेनिखायनो बिथांमोना न' डाउट सोरबा हाग्रामाजों थाबा जे मोनगोन बे खोथा नङा हाग्रामाया दिनै बे रिहेबिलिटेसननि खामानिखौ बिथाङा मावनानै होआ जिथुनिखि सुक्तियाव दं बेखौ प्रमद बर' सारासो मावनानै होगोन मानो होनबा बेंकआ रिक्स लाया बे रिक्स लायैनि खारनावनो जोंनि रिहेबिलिटेसना जायाखै आरो प्रेसार होआखै हाग्रामाया बेनिखायनो जों खावलायदों जों आसा दङ जिहेतुनिखि सुक्तियावनो दंफाखायो बिथांमोना रिहेबिलिटेसनखौ मोनगोन आरो बिथांमोननि सेरजोंनो जोंबो आसा खालामदों माखासे रिहेबिलिटेसन जोंबो साबसिडि बेंकनिफ्राय जुदि बेंकखौ प्रेसार होयोबा जोंबो मोनगोन होननानै जोंबो आसा खालामदों आरो गावनि केडारफोरखौ माने नांगौ बायदि कनस्टेबल होबाय लोगोसे BTC ओनसोलनि माखासे रायजो राजाफोरनो नांगौ बायदि खामानि मावनानै होबाय लोगोसे रास्ता दालां बिदि गोबां बानायबाय होनना खोथा बुंगासिनो दङ बिनि सायाव नोंथांमोना मा बुङो बे खोथाया मिसा खोथा नों साननानै नाय जेनेबा XBLT-खौ रिहेबिलिटेसननि थाखाय जेबो गोसो होआखै आरो हिसाबखौनो लायाखै XBLT-खौ इलेक्सन फैबा बिसोरो XBLT-खौ लानानै मोनसे गेम गेलेयो जे बिदि होगोन माबा संस्थाफोरनि थाखाय जोंहा बिदि फैसा सेंसन जाबाय मा जाबाय ना गोबांखौ थगायो आरो इभेन दा बिसोर मोनसे फर्म बानायदों 10 लाख थाखा होगोन होननानै मोनसे फर्म बानायदों आं बे फर्मखौ नागिरबाय थादों जुदि बे फर्मखौ मोनोबा आं हाइकर्टआव बिसोरखौ डिफामेसन केस होगोन बेखौ आं थियारिखा आरो नोंथांमोना जे बिथांमोना गोबां बुंदों जोङो बोरै जायो बोरै थायो बेखौ नायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मोनसे रिसार्च खालामनानै जोंनो लाइन डिपार्टमेन्टफोर होदोंमोन बै लाइन डिपार्टमेन्टनि फैसाखौ बर'फ्रा मोनाखै दिनै जोंनि बर' समाजाव बा जोंनि BTC एरियायाव एग्रिकालचार बेस एरिया 90% एग्रिकालचारजों सोलिनानै जायो एग्रिकालचाराव जेबो इनिशिएटिभ लायाखै एग्रिकालचारनि फैसा बांसिन माने मिस इउटिलाइज माने इनिशिएटिभ लायाखै इभेन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव इन्जिनियारिं सेक्सनखौ दिनैसिम लाबोआखै हाग्रामाया प्लास गोबां एनुवेल प्लेननि फैसाजों लामा दालां बानायदों होनना बुंदों आंथ' नुवाखै दिनै खैराबारि खालिंदुवार बा भेरगावआव एनुवेल प्लेननि PWD एनुवेल प्लेननि फैसाजों आं खामानि मावनायखौनो नुवाखै प्लास बिथांमोना ओरैबायदि थगायो बिथांमोना दिनै बाहेराव फरेनाव बेरायहैनायावसो बेस्थ' दिनै नोंथांमोना नाय बिसोरो स्टेटनिफ्राय 12.5% जोंहा मोनो बिथाङा हाग्रामा महिलारिया जों मोनजोबाखै फैसाखौ होनना बुंदों बे फैसाखौ बोरै मोननांगौ जाखो बिथांमोना दिनै इउटिलाइजेसन होनो हायाखै इउसि होनो हायाखै बेनिखायनो फैसाया फैयाखै दिनै तन्न जिथुनिखि BTR सुक्तियाव जाबाय बे BTR सुक्तिया 100% इमप्लिमेन्ट जागोन होननानै जोंहा बिसास दङ आरो प्रमद बर' सारनि सायाव जोंहा फोथायनाय दं बिथांनि मोखांखौ नायबानो जों सिनायो आरो गासैबो रायजो राजाया दिनै प्रमद बर'खौ बिसास खालामनानै मोनसे दोहौ फैदों दिनै बे दोहौआ ओरैबायदि माने दैबाना बायदि फैदों आरो हाग्रामा महिलारिया बेनो जे लास्टआव आहा मोनसे पावार दङ बे थाखा फैसाखौनो बे ब्रह्मअस्त्र सानना लादों दिनै बिथांनि बे पापनि धनजों जे रायजोनि दैबानाखौ थेनो हागोन बे असम्भब थांनाय 17-15 बोसोराव हाग्रामाया गोबां करापसन खालामबाय नामा निस्सय खालामदों कारापसननि थयथ'आ जोंनाव 2005निफ्राय 2015 अलरेडि जोंनाव दंखायो बेखौ जोङो रायजोफोरनाव सोंगोन रायजोफोरनाव सोंनानै जोङो जुदि कमप्लेन होनांगौबा जों अलरेडि जों ड्राफ्टिंबो खालामबाय जों गभर्नरनोबो होगोन आरो जों अलरेडि जों हम मिनिस्ट्रिजोंबो रायलायबाय थादों जों आन्डार सेक्रेटारिजों जों फनाव रायलायबाय थादों जगाजग जादों जों रायजोनि सायाव जोङो हगारनानै होदों जुदि रायजोआ बुङोबा जों बेखौ कमप्लेन होगोन मानो होनबा जोङो 100% जों डेभेलप जानायखौ नुवाखै 80%आनो कारापसन जादों मिस इउटिलाइज जादों फैसाया 20%ल' खामानि जानायखौ जों नुदों दिनै थिकादारफोरखौ बुथारजोब्बाय बर' थिकादारफोरखौ दिनै BTCनि रायजो राजा थिकादारफ्रा मोजां थिकादार ओंखारबोदोंमोन बिथांमोना बिल मोनाखै आरो मेक्सिमाम फर्मेलिटि जायाखै खामानिफ्रा फर्मेल अर्डार जायाखै ग एहेडआव खामानि मावहोदों माने खुनु सिस्टेम गैया खुनु बाजेट गैया खुनु प्लेनिं गैया बेबायदिखौ जों नुनो मोन्दों आरो BTC आव